खुलुमबाय आं बिजुलि ब्रह्म आं सिफुं हारिमु आफादनि सासे सिफुं दामगिरि दिनैहाय नैबे रुनिकाटा हायार सेकेन्डारि स्कुलाव डिपार्टमेन्ट अफ कालचारेल एफेयार्सनि आरो चिरां डिस्ट्रिक्टनि एडमिनिस्ट्रेसननि बानजायनायाव LAC बेसिसनि मोनसे सामार वार्कशप जादों। बियो दिनै 15 जुलाइनिफ्राय जागायनानै 29 जुलाइसिम जागोन। बेयो बड' फक मिउजिक आरो डान्सनि सायावनो जागोन। दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै जागायनाय हिसाबै सोलोंगिरिफोराहाय बेयावहाय गासै 50 जननि बारासो दङ आरो उननि समावहाय जायफोर बिथांमोना खौरां मोनाखै बिथांमोना खौरां मोनोब्ला बेयावहाय बाहागो लाफैनो हाबावगोन। बेयाव अनलि लागोन ना स्टुडेन्ट नङैयाबो सोलोंनो हागोन बेयाव? फरायसालिनि स्टुडेन्टनि अनगायैबो रुनिकाटायाव थानाय जेसेबां खाथि खाला ओनसोलनि सोलोंनो गोसो जानानै दङ गोसो गुदुं बिथांमोना बयबो बाहागो लानो हागोन। बेयाव बैसोनि फाराग थानाय नङा आरो हौवा हिन्जावनि जेबो फाराग थानाय नङा।